Hello friends, ang Obongsa Bosumtari ari nonton nagasindong ang ni channel I Love Obongsa. Oh my god. So friends, dai ang thanggasindong Zineti Borderland Indigenous Games Festival जेरावनोखि जानो थांगासिनो बे जायगासिम आं दायो थांगासिनो दिनै जादों गिबि सान आरो बे गिबि साननि गासैबो माने जिखिनि प्रग्रामफोर जागोन बे गासैखौबो नोंथांमोननो दिन्थिनो सेस्था खालामगोन स' जायफोर बिथांमोना आंनि चेनेल गोदान फैदों प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आरो लोगोसे बे भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबथासिम नाय मानो होनब्ला बे जादों जोंहा बर'नि मोनसे इन्डिजिनियास बा जोंनि बर'नि थावनियारि गेलेमु फोरबो बेवहाय आङो दायो थांगासिनो स' नोंथांमोना नायलांबाय था आरो नोंथांमोना दिन्थिलांनो सेस्था खालामबाय थागोन स' लेट्स गो दायो आङो जायगायाव सफैबाय आरो नैबेनो जादों जोंहा मेन गेट आरो बेजोंहाय जोंहा गेलेग्रा फोथार बेखेवनाय सोलिगासिनो दङ बेजोंहाय So friends, नै आंजों दङ कुनाल आरो बेजों दङ बिदुन बिसोरबो गासैबो दंफायो नैयावहाय आरो दायो जोंहा सोलिबाय थादों दिनै गिबि साननि हाबाफारि आरो बिदिनो सोलिलांबाय थागोन आरो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन आङो नैबे समावहाय दङ नै मेन गेटनि सेरावहाय नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै नङा होमब्ला माबायदि प्रग्रामफोरा सोलिगासिनो बेजोंहाय सुगासिनो वेट खमलायनाय गेलेगिरि बिथांमोननि वेटखौ सुगासिनो बेवहाय बेसे उजन दङ बेखौ सुगासिनो बेवहाय हौवासा हिन्जावसाफोरनि लागावसै नै हाथि खोमाया मा हाथि खोमाखौ जाया होमबा रनिया नै जागोन बेखौबो बेदर थिगानो होमबा थिगानो गोथाव जानो जायाखै गंसे बेदर जाहोदिया दासो ट्राइ खालामदों मा होनदों बेदर जाहोदिया नोङो बेदर जाहोदिया से जोङो मोजाङानो दा जादों गोथावबा गोथावानो गोथाव नै आसोला जोंनिया हिर'आ मोनफिननाया आंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा ओंखायनो नोंथांमोनखौ बयखौबो आंखौ दिनै नैबे हाबाफारिखौ बेखेवनायनि थाखाय बा जयग' साननायनि थाखाय साबायखर बावनानै बेखेवनाय हाबाफारिखौ जागायनो आं आवगायबाय जाबाय ना सुबुंसा बर' थाबैनो लाबोनांगौ बादायगिरि सानै आगर आरो माथा सुबुंसा आरो बेखौ दैदेननो आङो खावलायगोन जोंनि सांग्रां आलासि बिथाङा दा जुरि होननानै जागायहोगोन सांग्रां जा नोंसोरो जुरि बोनाय जागासिनो दङ बेयो बोनाय बेवहाय मोनथाम हांखो दङ फार्स्टआव पइन्ट मोनगोन दाना नैथियाव नारनाय जाय बांसिन नारनो हायो नारनाय नारलांगासिनो दङ नारगासिनो दङ आरो बारहोलांथारोबा फुल पइन्ट मोनगोन आवबा होनदों जागोन फुल पइन्ट मोनबायमोन दैखांबाय दैखांनो हाबाय दाना बेलथायनाय बेलथायनो नाजागोन बेलथायथारनो हाबासो पइन्ट मोनगोन नाजा ओरैबारै बेलथायनो हायो दाबो हायाखै
बांसिन जिरायनो हायो बेनो बांसिन पइन्ट मोनगोन जाफत बोनानै लां बेनो न'खर सेनाय बो दैखां आथिंनानै बोनो हागोन जायनो बांसिन खेबले खेबले जिरायनो हागोन बेनो बांसिन पइन्ट मोनगोन सोर बांसिन जिरायनो हागोन बेनो बांसिन पइन्ट मोनगोन आवबा थाथ'नांगौ दानिया बिजिरगिरिया दा फोसावसिगोन सोर देरहासार जाखो सानैबो देरहासार ओरैनो दिन्थिथ'नाय बियो रायजो राजा नोंथांमोन जोङो मोनसे फोसावनाय Agor आरो माथा डेन्जार एबारनासो मिजिं नार्जारिखौ दैदेनफिननो खावलायबाय लोगोसेबा मिजिं नार्जारिया जोंनि क'क्राझार साइयावहाय जोंनि साइ इगमा जोंनि खमलायनाया साइ इगमायाव हाबबाय बे साइ क'क्राझार साइयावनो बिथाङा खमलायनायखौ बिथाङानो बोगासिनो दङ आवबानो आरो खेबसेबाव बोनाय सांग्रां बोनाय Auba next ball Narnai Sangrang Juri Nar Laga Nathan Auba Berkongnaik Hatinya Berkongnaik Bernane langnya Bernane Laga Sebut mujidin Auba berkongnaik जागासिनो दङ आथिं Juri समान-समानथार सानैबो समान Auba next डेन्जार फंबायखादों मानसिखौ बाग्रायनाय जानजियाव सांग्रां जुरि बाग्राय खोख्लै Auba आरोबाव खेबसेबाव बाग्रायनाय गेजेराव दे सांग्रां Juri
Over. They khang nai. Yuri. Không nó đi khang. Không. Đi khang đi. Over. Ai bảo đi khang này. Yuri. Đi khang. Đâu có đi khang hai khi nào nữa. Gamsa gune lagi Krishna. Over. Last bout. Okay. Interesting. Bell thay này. Mà thay bell thay cái nào còn cổ bell thay. Udah barna lebih kalau murih parlan dulu ikut bang. Pokoknya nanti. Over. Next. No call senai. Danger Tilen. Lagao. Tamam. Lagao. Danger. जोबोद खहाबबो गोनां जादों नङा होमबा बिसोरनो जोंनि इयुन फिउचार खमलायगिरि इयुन So friends, dayo जोंहा प्रग्रामा दिनैनि फार्स्ट डेनिया जोबखांबाय so नोंथांमोननो जिखिनिखौ हायो नोंथांमोननो दिन्थिबाय जोंहा दिनै बारा प्रग्रामफोर जाखायाखैमोन बेखा मात्र सर्ट माने एसे प्रग्रामफोर जादोंमोन दिनै बेखेवनाय माने बेफोर जादोंमोन बेखिनिखौ नोंथांमोननो दिन्थिबाय so गारामायाबो एसे माने बोरैबा जाबाय थान्दाजों लोगोसे एसे माइक्रोफन हमनायजों माजों एसे माबा गारामाया एसे माबाबाय so बाय लोगोफोर इयुननि ब्लगफोराव लोगो मोनसिगोन माने बारा बुंबाय थानो गोसो गैला so बाय आंनि दिनैनि सर्ट ब्लगखौ एसेबां फोजोबबाय so टाटा बाय बाय